Hey guys, welcome to my channel. If you're new here, my another vlog. So guys, नोंथांमोना नायबाय थादों प्रकाश बसुमतारी YouTube channel. So guys, नोंथांमोना जुदि आंनि channelखौ दासिमबो subscribe खालामाखै subscribe खालाम. Please like, comment and share. So guys, नै दा आङो थांनो नागिरदों कपिल स्वर्गियारी सिंगारखौ नायनो थाखाय आरोना. जोंनि खाथियावनो फैदों बारा गोजानाव नङा कपिल स्वर्गियारी सिंगारखौ. नोंथांमोना सिनायोआनो जानो हागौ. So guys, सिनायाबा नै दा आंनि ब्लगाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन गिबि खेब. So guys, नायलांबाय थादो अब्ला आंनि ब्लगखौ जोबजासिम. Skip खालामालासिनो नायलांदो. दे guys. So guys, नै दा आङो फांसनाव एन्ट्रि फांसनाव मोनफैबाय आरोना नै नायदो गोजौआव कपिल स्वर्गियारी बिथाङा मेथाइ खनगासिनो आरो साइडआव लोगोसे सेंग्रा सिख्लाफ्रा बिराद रंजागासिनो आरोना गाइस नायदो बहुत गोदै गोदै गारांजों बिथाङा नेपाली सुर रोजाबगासिनो आरोना नेपाली सं खनलागासिनो आरोना जोंना नै कपिल स्वर्गियारी फंबाया बिराद बरिया रोङो बे नेपाली सं थेर थेरे खायोलै स्पिकारा आंनि स्पिकारनि गेजेरावसो दंना ओरैबो दावराव ओरैबो दावराव आरोना स्पिकारानो फुरा थेर थेरे जोबखायो आरो आंनि गेजेराव गला मावखायो आरोना एखमबाखि एल'हां मोनफ्लायदों आं खाथियाव थानानै ओरैबायदि साउन्ड आरोना guys, komen जाला आरोना आंना ओरैबो स्पिकार बिनि गेजेरावसो दं आङो एखेबारे komen प्रब्लेम मोनखाथारो Kaya
Daurah dulu sih, bukan astaga.